मुङा धनजय नार्जारि। आङो थाखो 9 नि फरायसा। दिनैनि बे जा नोंथांमोना जोंनि बे इलेक्सन जानायखौ नुनानै जा नोंथांमोना खबर लानो फैदों, बेनिखायनो नोंथांमोनखौ गिबि गिबियावनो साबायखर बावबाय आरो आंनि अननायखौ गिबि गिबियावनो साबायखर बावग्रोनाय थाबाय। बेखिनियानोसै। जोंनि आफानि मुङा हरिराम नार्जारि, आइनि मुङा माया नार्जारि। आङो 9 थाखोआव फरायो। नोंथाङा दा आङो AGS आव पस्टआव बादायदों। आङो इलेक्सन गेलेदों आरो आङो बिथांमोनखौ बुजायदों जे नोंथांमोना जाय बे फरायसालिनि खामानिफोरखौ मोजाङै मावफुंनो हायो, जाय आदा आब'मोना बे फरायसालिनि आंखालखौ बा जा जोंनि फरायसालियाव थानाय गोनांथिफोरखौ सुफुंनो हायो, बे आदानो नोंथांमोना भट होदो आरो नोंसोर मोजांखौ नायनानै सायख'दो, मोजां होदो आरो बे स्कुलाव जा बे जारिमिन मोनसे, बेयाव नोंसोरो बेलेगफोराव जोङो फरायसाफोरा 18 बैसो जायागौमानि जोङो भटखौ होनो मोना होननानै मोनामोन, नाथाय नोंथां फंबाय बिनानावमोना बे स्कुलाव फरायनानै बे 11 बोसोर, 12 बोसोर, 13 बोसोरावनो होनो मोनदों। बेयो नोंथांमोननि गोजोनथाव बाथ्रा। नोंथांमोना दा मोजांखौ सायख'नानै होदो। बे फरायसालिया जौगाखाङोबा नोंथांमोननि मुङाबो बे फरायसालियाव रोखा रोखा थालांगोन, जारिमिनाव थालांगोन। बेखौनो आं बुंनानै बिथांमोनखौ आङो गोसो गोरबोजों बिथांमोना आंखौ सापर्ट होगोन होननानै आं सानदों आरो देरहागोन होनना सानदों आङो। खामानि जोंनिया बे फरायसालियाव गोबां आंखाल जानानै दङ आरो फरायसाफोरनि गियानाबो एसे खम, माने गियान होगोन होननानै बे फरायसा आब्रुथिखौ लाबोगोन होननानै बे फरायसालिनि आंखालखौ जा जोंनि थाखो खथायाव जोंनिया गोलोम बोथोर सफैगासिनो दङ, बेयाव फैनानै बबेबा गिदिङा बबेबा गाज्रि जानानै दङ, बेखौ आङो फाहामगोन। गाहाय फोरोंगिरि सारनो आङो आर'जलाइ होगोन। बे फरायसालिखौ आङो मोजां मोनसे सोलोंथाइनि जा थानसालि बानायगोन। आङो बेखौ साननानै आङो बेयाव AGS आव दारायदों आरो बिथां साब्रै GS आव दारायदों। आं आरो बिसोरजों थाफानानै बिथांमोनाबो गोबां खामानि मावनो गोनां जासिगोन दा जाय खासे देरहायो, दा आं देरहाफ्लाङोबा बेजों थाफानानै आङो बेजों खामानिफोरखौ मोजाङै जों बाहागो रानलायनानै मावलांनो सानबाय आरो दा देरहायो।